खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 19 सेप्तेम्बर 2024 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुनजों बाख्नायजानोबो हागौ। जेरावबो देरहासार जागोन। बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोननो हागौ। मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयाबो बांनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै मान मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर खुसि जागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जानोबो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। देहाया मोजाङैनो थागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे अनसायनाय मोननो हागोन। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धोरोमारि बिथिङाव दिनै गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। सोरबा लोगोजों बाख्नायजानो हागौ। गोबां मोजां खाबुबो दिनै फैनो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोनगोन। अब्लाबो नाथाय लामा सामायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानाया गोनांथि दङ। कन्या राशि गिबि हांखो फ थ
दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो देहाया मोजाङै थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थानांनो हागौ सोरजोंबा रायखुमा जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन तुला राशि गिबि हांखो र थ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन समाजाव मान मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन गोदान थांखि लानो हानाय नङा सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै आला खाला जागोन गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ आरो सोरजोंबा बाख्नायजानो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो समाजाव दिनै मान मोननो हागोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानो रोंगोन न'खराव दिनै अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ दिनैसिमावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङै मावफुंलांनो हागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ समाजाव मान मोननो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनो हागौ बबेबा हाबाफारियाव बाहागो लानो खाबु मोननोबो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव अननानै फैगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन
बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां होनजायो। सोरजोंबा रायखोमा जानो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। गोसोनि साननायफोरखौ फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन। दिनैनि राशि फरायथिनाय एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।